5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मोस्ट ट्रेन्डिं YBY फान्ड न'आव थानानै मबाइलाव थुयै ट्रेडिं फैसा खामायग्रा मोनसे फेक एपनि मोनसे बिग आपडेट लानानै फैबावबाय। मानो होनोब्ला फाइनेलि नैबे YBY फान्डा बियो खारबाय। नोंथांमोना थिगखौनो खोनादों, बे YBY फान्डा 100% बियो खारबाय। बे खारनायजों लोगोसे बियो आरो मा मोनसे फ्रड बानायनो थांगासिनो दं जोंनि बर' सुबुंफोरखौ। लोगोसे गोबां बेयाव YBY फान्डआव गोबां मानसिया बेयाव बर' हारसा बेयाव गोबां बेबायदिनो गुबुन जातिफोराबो हाबदों नैबे YBY फान्डआव। लोगोसे जोंनि बांसिन बर' सुबुंफोरा बे YBY फान्डनि जोहै गावनि बेसेन गोसा फैसाखौ बे YBY फान्डआव इनभेस्ट बानायनानै दोनदों। आङो नैबे YBY फान्डनि सायाव गोबां भिडिअ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव मोनसे एलार्ट भिडिअ लाबोबाय थादों। लोगोसे बे YBY फान्डआव जाय बिथांमोना हाबाखै नोंथांमोननि फैसाया बासिलांबाय, आरो जाय बिथांमोना हाबबाय नोंथांमोना नैबे लास्ट टाइमाव नोंथांमोना जुदि हाबदों अब्ला नोंथांमोननि फैसाया ओरैनो दैयाव थांबाय होननानै नोंथाङा साननानै लादो। जाय बिथांमोना कायदा गोरों बिथांमोनाथ' आगोलाव बेयाव YBY फान्डआव हाबनानै गरफा गरनै रांखौ मोनदों। नाथाय बे YBY फान्डआव गुबुन मानसिखौबो बेयाव फैसानि लब बेफोरबायदि खोथैनानै फैसा मोनदों, गारि मोनदों, मबाइल मोनदों बेफोरबायदि खोथैयै बेयाव गोबां मानसिफोरखौ सोदों, जोंनि बर' मानसिफोरखौ सोदों। लोगोसे दा बे फैसाफोरा ओरैनो दैयाव थांबाय, बे YBY फान्डआ लानानै खारबाय। आरो लोगोसे बेयाव मोनसे बे एप्सआ फ्रड खालामनो थांगासिनो दं। मा फ्रड जोङो बेखौबो नायदिनि। लोगोफोर जाय बिथांमोना बे YBY फान्डनि एप्सखौ खुलिदों, जुदि नोंथांनि बेयाव बेलेन्स दङ अब्ला नोंथाङा दा बे एप्सखौ खुलिनो हाथ'ला। मानो होनोब्ला बेयाव मोनसे बिथांमोना जे साबावदों, नै बेयाव KYC नि नामाव नोंथांखौ बेयाव भेरिफाइ खालामनो होदों। नैबेयाव कनफार्माव थुनानै होयोबा नोंथाङा बेयाव मोनसे नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों नैबे KYC नि मुङाव आरो फ्रड बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों। नैबेयाव 6000 नोंथाङा बेयाव होनानै बेयाव KYC बानायनो YBY फान्डआ खावलायदों। बेयाव मानो थाखाय बेबायदि खावलायदों आं नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट खोथाहरनि। मानो होनोब्ला नोंथाङा बेयाव दा YBY फान्डआव नैबे 6000 खौ जुदि नोंथाङा KYC नि मुङाव बे फ्रड KYC नि मुङाव जुदि नोंथाङा बेयाव 6000 रांखौ बेयाव होआ, KYC नि मुङाव पे खालामा, अब्ला नोंथाङा बे एप्सआव हाबनो हाया। बेयाव गोबां मानसिफोरनि लाख राङा थाबोदों। बेनिखायनो बे एप्सआ दाथ' गोबां कन्ट्रभारसि दावराव जाबाय, रां उइथड्र खालामनो हाला। आरो बे एप्सखौ आं नोंथांमोननो बुंखादोंमोन, बे मोनसे ब्लकचेन सिस्टेमाव मानसि सोनायनि फैसानि सायावसो बे एप्सआ सोलिबाय दं। आं नोंथांमोननो बुंखादोंमोन। दा बेयाव गोबां दावराव जाबाय। दा बेयाव मानसिफोरा बे एप्सखौ फोथायला आरो बेयाव हाबला। बेनि थाखायनो बे एप्सआ मिथिखाबाय बे एप्सआ थैनायनि अनगा जेबो राहा लामा गैला। नोंथांमोननि फैसाया दा बे एप्सआव जिखिनि फैसा दं बेथ' बे थांखाबाय। आरो दा आरो फिन खेबसेबाव नैबे एप्सआ नैबे 6000 फैसाखौ नोंथांमोननिफ्राय आरो बेयाव फ्रड KYC नि मुङाव बे नैबे 6000 रांखौ आरो नोंथांमोननिफ्राय बेयाव लाबावनायनि मोनसे बिग स्केम बेयाव सोलिगासिनो दं। जुदि नोंथाङा बेयाव आरो नैबे 6000 रांखौ जुदि पे खालामना होयो आरो बे फैसायाबो नोंथांमोननिया दैयाव थांबाय होननानै नोंथांमोना 100% नोंथाङा साननानै लादो। मानो होनोब्ला बे थार्ड पार्टि एप्सआ बेबायदिनो नोंथांमोननिफ्राय स्केम खालामनो थाखाय फैखादों आरो सानसे समाव स्केम बानायगोनखौ मिथिखादों। बेनि थाखायनो नोंथांमोननो बारंबार भिडिअ बानायनानै आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गोबां भिडिअनि नैबे इउटुबनि जोहै नोंथांमोननो बेनि आपडेटखौ होबाय दंमोन। बे भिडिअनि जोहै गोबां मानसिफोरा बेयाव एप्सआव हाबाखै आरो गोबां मानसिफोरानो लब जानानै हाबदों। जाय बिथांमोना हाबदों नोंथांमोननि फैसाया दैयाव थांबाय। लोगोसे जाय बिथांमोना हाबाखै नोंथांमोननि फैसाया बासिलांबाय। नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दा YBY फान्डआ जोब्बाय होननानै नोंथाङा साननानै लादो। बेखिनियानोमोन लोगोफोर। आं नोंथांमोननो मोनसे फिसा इनफरमेसन हिसाबै लाबबाय, जाहाथे नोंथाङा बेफोरबायदि थार्ड पार्टि एप आरो फिउचाराव बेफोरबायदि गोबां नैबायदि अनलाइन डिजिटेल मार्केटाव बेफोरबायदि
थार्ड पार्टी एप्स फैसानि लब दिन्थिनानै नोंथांमोननिफ्राय गोबां रां लुथियो लोगोसे नोंथांजों लोगोसे नोंथाङा गुबुनखौ जुदि बेयाव रेफार खालामो फैसा सोहैयो बिथांमोनाबो बेयाव फैसाखौ बेबायदि खहा खालामनो गोनां जायो नोंथांमोना मिथिखाबाय दा बेफोरबायदि गोबां अनलाइन डिजिटेल जुगाव बेफोरबायदि गोबां थार्ड पार्टी एप्स ओंखारबावदों नोंथांमोना बेफोरबायदि एप्सफोरनिफ्रायबो गोजानाव थाबानो जाबाय आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो बेखौनो मोनसे आपडेट होनो नाजादों जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि थार्ड पार्टी फेक रावबो ओरैनो बेफोरबायदि फैसाखौ गांलाब गांथाब होआ नोंथांमोना मिथिना लाखा बे मोनसे फ्रड एप जुदि नोंथांनो ओरैनो फैसाखौ बेफोरबायदि थार्ड पार्टी ट्रेडिं एपनि नामाव जुदि नोंथांनो फैसाखौ होयो अब्ला नोंथांमोना बेखौ सानना लादो बे मोनसे फ्रड एप दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ